हेलो रायजोफोर गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै दिनै नोंथांमोननो फारियै बे भिडिअनि गेजेरजों सिगांफोराव हरनाय भिडिअआव गोबां कमेन्टआव सोंहरनाय जेरै मुलिखौ मारै बाहायनांगौ बिफांखौ सिनायै आरो गोदानै मोननैसो मुलि फोरमायहरनो सानदों। सिगाङाव होखांनायबाबो सोंहरबाय थानाय हिसाबै बे मुलिफोरखौ आं फोरमायहरफिननो नागिरदों। बिफांफोरखौ सिनायथि होनायजों लोगोसे मारै बाहायनांगौ बेखौ आं फोरमायनोसै। नैबे भिडिअनि सिगाङाव मोनसे भिडिअ हरदोंमोन। बे भिडिअआव आं बिफांखौ सिनायामोन हिसाबै नामखौ मोजां मोनथियामोन। ओरैनो साइन्टिफिक नेमा इउरेना। दा कमेन्टआव गोबाङानो बे नामखौ खोन्थाहरदों, लोगोसे बेखौ बाहायनाय प्रसेसफोरखौ आरो बिफांखौ सिनायाखै होन्दोंमोनलाय। दा नंखायनो आं गोदानै बेखौ सिनायथि होनायजों लोगोसे बिनि बाहायनाय प्रसेसखौ खोन्थानायजों लोगोसे गोबांथार हानायमानि मुलिफोरखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरफिननो नागिरदों। नैबे बिफांखौ सिनायना लाग्रोदो। बिफांखौ आं मोजां खोन्थाफिनसै नै। बिफांखौथ' सिनायबाय, एबार बेनि गुनागुनखौ दा फोरमायलांसै आं। रायजोफोर नोंथांमोनाथ' बिफांखौ सिनायखाबाय जानांगौ। बेनि साइन्टिफिक मुङा जाहैबाय इउरेना आरो गोबाङा कमेन्टआव खोन्थाहरदों सामथाइ बिदिनो जुथुमा ना माबा मोनसे होनहरदों, जायखिया सामथाइ होननानै सानै साथामसो कमेन्टआव खोन्थाहरनाय हिसाबै नोंथांमोना जेखौ सानदों बिफाङा निस्सय बेनो जानांगौ। अब्लाबो नैबे बिलाइआ नै आं खोन्थाहरफिननाय बिलाइआ बिलाइखौथ' सिनायखाबाय जानांगौ। बेखौ बर'नि सामथाइ होननानै खोन्थाहरदों। सामथाइ माने ओरैनो सामथाइ बै जिउ हाबग्राया नङा, नैबे बेखौबो सामथाइ होनदों। सामथाइ जुथुमा ना मारैबा होनहरदों, जायखिया आं सामथाइ होननानै नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाबाय। दा बेखौ बाहायनाय प्रसेसा बेखौ बिलाइ गांब्रै गांबासे दैयाव होनानै रुनानै जेब्ला 10-15 मिनिट रुख'गोन अब्ला बेनिफ्राय रस ओंखारगोन। बेखौ मा खालामनांगौ, जायफोरना खुगा मोनामो बिदि बेखौ रुख'खांनायनि उनाव दै दुंबुरबुराव नोंथांमोना जेब्ला खुगा सुबाय थागोन नोंथांनि खुगा मोनामनाया लासैनो खमायलांगोन। बेजों लोगोसे बेनि मोनसे गुन दंबावो, बे जाहैबाय जायफोरना हाथाइ साबाय थायो बेखौ सिख्लिनानै बा देग्लिनानै रस दिहुननानै संख्रि एसे मिक्स खालामनानै जेब्ला हाथाइ सानाय जायगायाव होगोन अब्ला हाथाइ सानाया लासैनो खमायलांगोन। आरो हाथाइ बुनाय प्रब्लेमफोर थायोबाबो बेजोंनो लासैनो खमायलांगोन। बेजों लोगोसे खुगा मोनामनाया बेनि दैखौ नोंथाङा बिलाइखौ रुख'नानै दैखौ बाहायदो। बिदिनो मास मोनसे बाहायनानै नायबानो जाबाय, अब्लानो प्रमानखौ मोनखागोन खुगाया मोनामोना मोनामो। बेजों लोगोसे आं नोंथांमोननो पाइल्सनि मुलिखौ सिगाङावबो खोन्थाखादोंमोन, अब्लाबो आरोबाव सोंहरनाय हिसाबै खोन्थाफिननो सानदों। खंदोनि बिलाइखौ खोन्थानोसै। बे जाबाय पातगाजा। पातगाजाखौथ' बयबो सिनायखायो जाहैबाय। बे पातगाजा बिलाइनि रस चामचथामसो दिहुननानै बेजों लोगोसे सोंहरदोंमोन गलमरिसा माबादि होनना। गलमरिसानि सिनायना लादो। गलमरिसखौ सिनाया होननानै कमेन्ट हरदोंमोन। बे गलमरिसखौ गरथाम बा गरब्रै, ओमफ्राय बे पातगाजानि रस चामचथाम लानानै बे गलमरिसखौ देग्लिनानै मिक्स खालामनानै सानसेयाव खननै बा खनथाम बाहायबाय थाबा 20-25 दिननि गेजेराव नोंथांनि पाइल्सआ लासैनो खमायलांगोन। बे जाबाय गलमरिस गरथाम देग्लिना होनायजों लोगोसे पातगाजा रस चामचथाम नांगोन, अब्लानो नोंथांनि पाइल्सआ लासैनो खमायलांगोन। बेजों लोगोसे आं फोरमायबावनो सानदों, गोबाङानो कमेन्टआव सोंहरदोंमोन, सिगाङाव मोनसे मुलि हरदोंमोन। बे जाबाय मोदोम खमायनाय एबा उदैनि मेजेम खमायनायजों लोगोसे अजन खमायनायनि थाखाय मोनसे मुलि फोरमायहरदोंमोन। बेखौ गोबाङानो लोंनांगौ ना फुननांगौ आरो बुजियाखै होननानै सोंहरफिननायलाय आं बेखौ दिनै फोरमायहरफिननो नागिरदों। उदैनि मेजेम खमायनाय एबा अजन खमायनाय बा देहाखौ खमायनायनि थाखाय मोनसे मुलि फोरमायहरदोंमोन। बे जाहैबाय बेरेमोदैजों नारें, लेबु, गल नेमु, खागजि जिखुनुनि जायखिया मोनसेनि बिदै बे बेरेमोदैयाव मिक्स खालामनानै बाहायनो थिनदोंमोन। बेरेमोदैया चामचनै, नारेंनि, लेबु, गल नेमु जिखुनु कागजि लेबु जायखिया मोनसेनि रस बिदि लाबानो जाबाय। थरथिंथाम बा थरथिंब्रै बेखौ बेरेमोदै चामचनैजों मिक्स खालामनानै मोनायाव उन्दुनाय समाव बाहायबानो जाबाय। बेखौ नोंथाङा सानथाम बाहायनायनि उनाव सानसे गेप होदो, सानथाम बाहायनायनि उनाव सानसे गेप होदो, सानसेयाव खनसेल'। बेबादिनो खनथाम बाहायखांनायनि उनाव नोंथाङा गाव गावनि देहाखौ खेल खालामबानो जाबाय। आंना जुदि खमायनाय मोन्दों
एबा खमायबाय होननानै जुदि सानदोंबा बिदिनो सप्ता खनसेसो गेप होनानै जुदि बाहायनो गोसोबा बाहायफिननो हागोन। जुदि सोरनाबा खमायथाराखैबा बिदिनो सानथामनि उनाव खनसे सानथामनि उनाव खनसे बिदिनो खनथामसे बाहायबानो जाबाय। अब्ला निश्चय नोंथांनि देहाखौ हमनो हागोन अजन खमायदों खमायाखै, उदैनि मेजेमा खमायदों खमायाखै। कन्टिनिउ बाहायोबा हयथ' किसुमाना बाराद्राय देहाया खम जाहैनो हागौ। दा नंखायनो गेप होनानै सानथामजों खनसे गेप, सानथामजों सानसे गेप, सानथामजों सानसे गेप बाहायदो। बिदिनो खनथाम बाहायखांनायनि उनाव गावनि देहाखौ थाल खालामदो। जुदि खमायाखै मोनोबा आरो बिदिनो खनथाम बाहायफिनदो। बिदिनो खेल खालामनानै बाहायबानो जाबाय। बाराद्राय बाहायोबा जेरै मुलिखौ अभारड'ज जायोबा देहानि थाखाय खहा जायो, बेबायदिनो बाराद्राय जुदि जाखायोबा बाहायबाय थायोबा हयथ' नोंथांनि देहायावबो बाराद्राय खहा जाहैनो हागौ। दा नंखायनो खेल खालामनानै बाहायदो। बे जाबाय उदै मेजेम खमायनाय एबा देहा अजन खमायनो थाखाय जि मुलिखौ फोरमायहरदोंमोन बेखौ गोबाङानो लोंनांगौ ना फुनांगौ होननानै सोंहरदोंमोन। आरोबाव मोनसे मुलिखौ दिनै खोन्थाहरबावनो नागिरदों रायजोखौ, बे जाहैबाय आठ खाफाल। बेखौ सिगाङावबो फोरमायदोंमोनबाबो आं आरोबाव फारि कमेन्टआव सोंहरबाय थानाय हिसाबै फोरमायहरफिननो सानदों। आठ खाफाला जाबाय जेब्ला सोरांनानै साना जेसेबां जबोयो एसेबां ओरै आगदा फारसे बा आगसि फारसे साइड फारसे खाफाल सानाय, बेखौ होनो आठ खाफाल। दा कमेन्टआव आठ खाफाल होननानै खोन्थाहरदों। दा बिथांनि मुलिखौ आं फोरमायहरनो नागिरदों। बेखौथ' सिनायखायो जाहैबाय बर'नि खांसिंसा जेराव मेराव रज'खायो, द्रुन बन एबा आयुर्वेदाव द्रुन पुष्पा होनो। दा बेखौ मारै बाहायनो? बेखौ बाहायनाय नियमा जाबाय जायफोरना आठ खाफाल जादों, जि साइडआव सादों आगदाबा आगदा आगसिबा आगसि बेखौ सिफ्लेनानै जुदि आगदाथिं सादोंबा आगदाथिं मोनामसुनानै एबा रसखौ बोना होबानो जाबाय। जुदि आगसिबा आगसिथिं बोना होबाय। बोनानै बिदिनो सानसेयाव खनथामसे जेब्ला बोगोन नोंथांनि बे आठ खाफालनि प्रब्लेमा लासैनो खमायलांगोन। बेजों लोगोसे आरो मोनसे मुलिखौ खोन्थाहरखावबावनो सानदों। बे जाहैबाय नैबे, बे बिलाइखौथ' सिनायखायो। बेबो आठ खाफालनि खामानि होयो। लामा सेरफ्रावनो थालाबायो, दुब्लिफ्राव फोथारफ्राव रज'लाबायखायो। बिलाइखौथ' निस्सय सिनायखाबाय। बिफांखौ सिनायना लाग्रोदो रायजोफोर, मोजां सिनायना लाखा, लामा सेरफ्राव मोनलाबायो। बेबो दं मेरलानो बिफाङा बेनो। बिफांखौथ' निस्सय नोंथांमोना सिनायबाय आरो नैबे भिडिअ'निखौबो नुखाबाय आरो बेखौबो नुखाबाय। दा बेखौ मारै बाहायनांगौ? बेनि बिलाइ गांनै गांथामसे, बिफांखौथ' निस्सय सिनायखाबाय। बेखौ बाहायनांगौआ आठ खाफालाव। बबेथिं सादों, जि साइडआव खर'आ सादों बिथिं ओरै फुनना लाबानो जाबाय। बिदिनो सानसेयाव खननैसो बाहायदो बा खनथाम बाहायदो, ओरै फुनबाय थाबानो जाबाय सिफ्लेनानै। अब्ला मा जागोन? लासैनो नोंथांनि आठ खाफाला खमायलांगोन। बेजों लोगोसे जुदि खर' सानायफोर दंबाबो बेखौ सिफ्लेनानै जेब्ला थालोआव होबाय थागोन नोंथांनि खर' सानाय प्रब्लेमा लासैनो खमायलांगोन। आं दिनै आठ खाफालनि थाखाय मोननै मुलिखौ सिनायथिबाय। मोनसेया जाबाय नैबे खांसिंसा आरो नैबे जाबाय, बेखौथ' नामखौ आं मोजां मोनथिया हिसाबै सोरबाफोर जुदि मोनथियोबा नामखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। बेजों लोगोसे नैबे खांसिंसाया खामानियाव होबावो, बे जाबाय साइनिस। जायफोरना साइनिस जादों नोंथांमोनाबो बेखौ बाहायनो हागोन। बेनि बिलाइखौ मोनथामसे लानानै जि साइडआव माने गन्थङा गोथेनानै दं बेथिं सानसेयाव खननै खनथामसे सिफ्लेनानै बोबाय थायोबा साइनिसनि प्रब्लेमाबो लासैनो खमायलांगोन। गोबांथार कमेन्टफोरनि रिप्लाइफोरखौ आं हरफिननाय जाया एबा हरनो हास्लाबा, एबा सोरनिखौबा हयथ' साननो हागौ नायाखै, कमेन्टनि रिप्लाइफोरखौ हराखै। आं बेफोरनि थाखाय बयनिसिम निमाहा बियो। मानोना गासिबो कमेन्टखौ नायफिननाय एबा रिप्लाइ हरफिननो हानाय सम जाया, एखमबा हास्लाबैयाव बा एखमबा नायस्लाबैयाव हरनाय जाया। दा नंखायनो आं भिडिअफोरनि गेजेरजोंनो बे कमेन्टफोरनि रिप्लाइफोरखौ एबा मुलिफोरखौ फोरमायहरनो नाजायो। बेनि गेजेराव जुदि सोरनाबाफोर थालांबायोबा बेखौ आरोबाव खनसे गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरना निमाहा बिनायजों लोगोसे आं फैगौ नेक्स्ट भिडिअफ्राव नोंथांमोननि कमेन्टनि रिप्लाइखौ हरनायजों लोगोसे भिडिअनि गेजेरजोंबाबो हानायमानिखौ फोरमायहरनो नाजागोन। आरो बेखिनिखौनो बुंनानै आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।